खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ बिटिसि खुंथाय गोहोआव थानाय थामहिनबा प्रमद बर'निसिम खावलायदों जे बर' हारिनि जे जाय बिथांमोना सोमावसारनानै गावनि आगोमा जिउखौ खोमाना लानो गोनां जाबाय थामहिनबा बे समाव मुंख्लं जाबाय बे मुंख्लं बिथांमोननि थाखाय बा बिथांमोननि मुङाव गोबां आसनिफोर लाबोनानै बिथांमोननि मुंखौ गोजोरथि खालामनो थाखाय खामानि मावनांगौ दं होननानै बाथ्रा बुंदों बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ। जोंनि स्कुल कलेजनि मुङानो जा जोंनि गुबुन गुबुन गोदान पलिसिनि आधारावनो जा काउन्सिलाव जायफोर रेसपन्सिबल लानानै दङ जायफोर बिनि माने रिप्रेजेन्टेटिभ बिथांमोना बेबायदि मुंख्लंनि बिनिमयखौ बुजिनानै बिथांमोननि गोसोखांथियाव बिथांमोननि मुङै जाहाथे बे अनुस्थान प्रतिष्ठान फसंथानफोरखौ गायसनो। बर' हारिनि गिबि मुंख्लं गिबि आइजो मुंख्लं गायदे हेलेना बसुमतारी बिथांमोननि जे मुङै जे गुबुन गुबुन ओनसोलफोराव थामहिनबा मोनसे फसंथान गायसननांगौ जाय फसंथाननि गेजेरजों बिथांमोननि जे मुं आरो बिथांमोननि जे बर' हारिनि थाखाय बावसोमलांनाय जे बिमुं बे बिमुङा गोजोरथि जानो थाखाय बा गोजोरथि जानांगौनि थाखाय फसंथानफोर खालामनांगौ होननानै बाथ्रा बुंदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ। नाथाय बिटिआर काउन्सिला गावनो माखासे आसनि तैयार खालामनो हायो स्टेट गभर्नमेन्टनि गेजेरजों जोंनि एमएलए एमपिफ्रा माखासे आसनि मोनो दा बिनिनि गेजेराव जोंनि गायदे बसुमतारी हेलेना बसुमतारी गिबि आइजो मुंख्लं बिथांमोननि जे आत्म बलिदान बा मुंख्लं जसेफ बसुमतारी बा पाउलुस नार्जारी बिथांमोननि मुंख्लंनि मुङैबो आथिखालाव बिटिआर सरकारा जेराव सिनेमा हल बानायनायनि स्किम आसनि लादों बा जेराव नोङो बिथांमोना मोनफ्रोमबो समस्थियाव मोनसे मिनि स्टेडियाम बानायनायनि माने मोनसे पलिसि प्लेनिं लादों आरो गायसनगासिनोबो दङ। बेनि गेजेरावनो जोंनि स्कुल कलेजनि मुङानो जा जोंनि गुबुन गुबुन गोदान पलिसिनि आधारावनो जा काउन्सिलाव जायफोर रेसपन्सिबल लानानै दङ जायफोर बिनि माने रिप्रेजेन्टेटिभ बिथांमोना बेबायदि मुंख्लंनि बिनिमयखौ बुजिनानै बिथांमोननि गोसोखांथियाव बिथांमोननि मुङै जाहाथे बे अनुस्थान प्रतिष्ठान फसंथानफोरखौ गायसनो। नोंथांमोना मिथिगौ जे बिटिसि ओनसोलाव जे सावथुन मुलुगखौ गोजौ फारसे आवगायहोनो थाखाय गुबुन गुबुन जायगाफोराव मिनि सिनेमा हल जे लुफुंदों आरो बे लुफुंनायनि गेजेरजों जाय बिथांमोना सावथुन मुलुगाव बिथांमोना बिहोमा होलांबाय बे बिहोमा होलांनाय जे आगोमा बिथांमोननि जे बिमुंखौ गोजोरथि खालामनो थाखाय बे समाव नाजादों थिग बेबायदिनो जाय बिथांमोना बर' हारिनि थाखाय गावनि आगोमा जिउखौ खोमाना लानो गोनां जाबाय जे बिदिन्थि बायदियै जों मख'नांगोन जे बर' हारिनि थाखाय जिउ बावसोमलांनाय गिबि आइजो मुंख्लं गायदे हेलेना आरो बेनि अनगायैबो जसेफ बसुमतारी बिथांमोननि जे बिमुं बे बिमुंखौ बा बिथांमोननि मुंखौ गोजोरथि खालामनो थाखाय गुबुन गुबुन जायगाफोराव जे फसंथानफोर दं बे फसंथानफोराव बिथांमोननि मुंखौ दोननानै गोजोरथि खालामनो थाखाय खावलायदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ। थारैनो मख'नांगोन जे जाय बिथांमोना जोंनि हारिनि थाखाय बर' हारिनि थाखाय सोमावसारलांनानै गावनि आगोमा जिउखौ बावसोमलांबाय बे बावसोमलांनाय गेदेमा बिथांमोननि बावसोमनाय जे बिमुं बे बिमुंखौ गोजोरथि खालामनो नाजानाया दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरि बे बिथांनि जे बिथांखि बे बिथांखिया जोबोदनो बाख्नायजाथाव होननानै जों बे समाव बुंनांगोन। बे समाव बिथाङा आरोबाव मा बुंदों बे समाव नोंथांमोननि गेजेराव होनि जेफोर लिरनानै लाबोबाय बेखौथ' बे हिसाबैनो गायसननांगोन नाथाय बिटिआर काउन्सिला गावनो माखासे आसनि तैयार खालामनो हायो स्टेट गभर्नमेन्टनि गेजेरजों जोंनि एमएलए एमपिफ्रा माखासे आसनि मोनो दा बिनिनि गेजेराव जोंनि गायदे बसुमतारी हेलेना बसुमतारी गिबि आइजो मुंख्लं बिथांमोननि जे आत्म बलिदान बा मुंख्लं जसेफ बसुमतारी बा पाउलुस नार्जारी बिथांमोननि मुंख्लंनि मुङैबो आथिखालाव बिटिआर सरकारा जेराव सिनेमा हल बानायनायनि स्किम आसनि लादों बा जेराव नोङो बिथांमोना मोनफ्रोमबो समस्थियाव मोनसे मिनि स्टेडियाम बानायनायनि माने मोनसे पलिसि प्लेनिं लादों आरो गायसनगासिनोबो दङ। बेनि गेजेरावनो जोंनि स्कुल कलेजनि मुङानो जा जोंनि गुबुन गुबुन गोदान पलिसिनि आधारावनो जा काउन्सिलाव जायफोर रेसपन्सिबल लानानै दङ जायफोर बिनि माने रिप्रेजेन्टेटिभ बिथांमोना बेबायदि मुंख्लंनि बिनिमयखौ बुजिनानै बिथांमोननि गोसोखांथियाव बिथांमोननि मुङै
जाहाथे बे अनुस्थान प्रतिष्ठान फसंथानफोरखौ गायसनो बिनि थाखाय आङो दिनै बे थावनिनिफ्राय बे मुंख्लंनि मोनसे नेरसोन मुंख्लंनि बे मोनसे पवित्र जि थावनि बे थावनिनिफ्राय आङो काउन्सिलनि जायफोर सामलायगिरि बिथांमोनखौ आङो दाबि दैखांदों। गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि थागिबि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव गोदानै खुलिदों गंसे शपिं मल। क'क्राझार सहराव थानाय गोदोनि बाजार इन्डिया शपिं मलखौ सिफायनानै गोदानै भि-मार्ट मुंनि गंसे शपिं मल खुलिदों। क'क्राझार सहराव थानाय गोजाम अभारब्रिजनि गुदियाव एबा एमआरएम हस्पिटालनि अपोजिट साइडआव गोदानै भि-मार्ट मुंनि गंसे शपिं मल खुलिदों। बे गोदानै खुलिनाय भि-मार्ट शपिं मलाव नोंथाङा गोबां रोखोमनि गाननाय जोमनाय आरो बायदि मुवा बेसादफोर मोननो हागोन। जेरै उन्दै हौवासा आरो हिन्जावसाफोरनि गाननाय जोमनायनिफ्राय लानानै ओंखाम ओंख्रि संग्रानि आइजें आइला आरो बायदि मुवा बेसादफोर मोननो हागोन। नोंथाङा बे भि-मार्ट शपिं मलाव नोंथांनि नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौ थांनानै गावनि गोसो बायदि बासिनानै लायनो हागोन।